Hello guys, गिबि नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांलायदो। ओमफ्राय लोगोफोर भिडिअ खालामथारनो मोनाखैमोन आरोना, खालामनाय जायाखैमोन। ओमफ्राय नै जोंहा मामिया साइकेल गोदान मोनदो। देलाय मामि केलसिं होननाय गैयाना, ओमफ्राय नै गोदान मोनदो। ओमफ्राय साइकेल गोदान मोननानै माबायदि मोनदों? ओमफ्राय स्टेनबो थानांगौ नामा? अ स्टेना बैनो खादा, बेनो थाखायो दा। बेखौ मोनैनिनो जि टाइनांबाय थानानै ओमफ्राय बायनानै होबाय आरो दा सलायगासिनो। देलाय सलायलाय नायनि माबायदि सलायो दे खोन्थालाय। सलायलांबाय आरो सलायबाय बै नै बेहा आरो सान्दुङाव थानो हायाखै खोमा, सान्दुङाव माबायदि अबस्था जादों हायाखै नामा? दाउआनो खेबो। अबेयाव दाउ दं? खेबा इयो, फिसाया गिदिर जाबाय। खेबलाथ' दाउ बिमाजो जाखांबाय इयो, ओमफ्राय खेबजानाय ना माथाय गिसोगारो दाउ बिमाखौ। बेलाय खेबखांबाय? बबेयाव खेबनाय? आथेङाव? माने सानसे न' उनजों गारबोदोंमोन आरोना आंखौ, ओमफ्रायो दाउ बिमा फिसा गोनां दङ, ओमफ्रायो माबा जादोनो, खेबजादोनो। जि गाबफ्रावनानै खारबोबाय आं आरो मा जाखो होननानै। ओमफ्राय बेनिफ्रायनो दाउ बिमाखौ गियो आरो इयो। ओमफ्राय नै लोगोफोर मासे गरम थानाया आंहा बन दानदोंमोन नै, एखे मोदोम सोदोम सिग्लाबजोब्बाय, गरमानो थानो हाया नै। साया होमबाबो माने गरमानो थानो हाया आरो नै गरमनि थाखायनो भिडिअ खालामथ'वाखैमोन आङो लोगोफोर। ओरैबायदि दङ भिडिअ, ओमफ्राय हगारनो मोनाखै आरोना, ओरैनो खालामनाल' दोनदों। जि गरमाव बानानै आयु हांखोन गहां गहां मोनलायो आरो। नोंथांमोना माबायदि मोनदों? जोंनिखिजा इदि आरो। सोरबा खि फिसा जासुग्रो हानायाना आसि हास'लायनो ओंखारो, मालाया थगायनानै हायो। हाजानाया नङाना सना बिदिबा। मा होनदों नोंखौ? नेल काटारजों हानाया आरो हो? मानो गैया? हाना दोनना न' सिङाव दोनदो दा। दलद थाना हो, आखाइयाव हाजागोनबो ब्लेडजोंसो। दलद था। लोगोफोर गरमानो थानो हाला आरो दासो बार फैबाय नै, ओरैबायदि गरम नै माबा ओंखारजोब्बाय, मेजेम ओंखारजोब्बाय। आजादि जानायथ'। ओमफ्राय ओइ नोंसाजोआबो माबा जि आराम थालिर फस्ला बायदि जिबलायलांबाय आरो बेहाबो दानफा फैबाय आंजों। ओमफ्राय मेंनानै थानो हाला, बिखुङानो अर बायदि हावहावबाय। खनफाबा बार फैयो, खनफाबा बार फैया, हाला आरो थानो, ओरैबायदि गरम। आयु माबायदि फोथाराव थाग्राफोराथ' माबा सासेयाथ' ओइनै न' सिङावनो सिङाव उन्दुनानै दं। माबायदि उन्दुना दंथायो गरमाव। ओइनै मालाय जि आराम उन्दुना दं, बेहा गरम जादों ना जायाखै? जोंहा बाहेरायाव थानायानो माबायदि गरम जादों। आयु बरफ नेगासिनो आरोना बिमा फिसाफोरना, बरफ नेगासिनो। ओमफ्राय बरफआनो दाबो फैया। दहाय फैखांबाय दै, 8:30 फैदोंमोन। ओमफ्रायो ओंखामखौनो जायाखै, माखौनो जायाखै। जोंलाय बोरै बरफ जागोन दे। ओमफ्राय नै दा फैगौबा लामायाव नेगासिनो आरोना मामि। नै बन दाननाया जि मेंखायो आरो। नै सोलो दाननो हाबाय आङो, बारा बुरजा हाथ'वाखैनो। ओइथिया दानलाय एसे बिखिया सान्दुं एसे होबोबाय, गरमानो थानो हायाखै आरो। ओइ थाइजौ सिङाव एबार नैयाव बैजा एसे साया नुहुरदोंना दंफां बारिनो, इयाव दानहैलायनोसै आरो। गरमजों बोराया अननानै जोंनो बिमा फिसा सानैनोबो निम्बुनि दै सेबनानै लाबोदोनो, निम्बु पानि। आइसक्रिमबो जाबावगोन। माबायदि नै लाबोदों आरो अननानै। बारा होनाङा, मा होगोन सिनि ना संख्रि? आं सिनिबासो लोंनो मोजां मोनो। ओमफ्राय दा अननानै लाबोदों आरो जोंना। आयु हाबाब एफा बुरजा नै जों मोनसेखा लोंसै आरोना सना। एफा मोजां अननानै होफैदो गरमाव। आइयाबो लोंनो लुगैगोन दा ना गुरनो थांनानै। ना गुरनो थांदो दा सान्दुं एफा गोसायाव, साथाबो लाङा मोनबो लाङा, खम गरम जादों इयो। दे गोजोन मोनलायसिगोन नामा लोंनानै? गोदै होखादो, माबायाव फ्रिजआव दोननानै लोंनायबा खम गोथाव जागौमोन।
माबायदि जोंखौ इदि लोंनो लुगैदों ना मिथिनानै सरायनो बिदि लगायनायखौ नोंसोर मोनलोंफेराखै जेन लोंफेरा आरो जोंहाबो गोदो आं लोङोमोनथ' सिख्लायाव बेसे बुरजा लोङोमोन जोंहानावबो दङ ना नारें बिफां ओइ न' उननिया बेसे थायोमोन बेसे लोङो इखौ जाख'लायनो ने दाखालि आङो न'आव नै बेयाव लाबोनो होननानै खानानै दोनबाय थाबो गारबाय लोगोफोर सान्दुं गोसा सेबना लोंनो होननानै लाबोबाय आङो थाबोबाय आरो नुदोंना नुवाखैथाय दाबैसा मोजां मोनबाय दा लोंना फ्रिजआव दोनबा बिराद गोथाव जागौमोन ओमफ्राय आंनियालाय गोथाव मोनदोंना मोनाखै बिमा फिसा मा होनो जोङो थान्दा नेगासिनो आइसक्रिम नेगासिनो होमबाबो आइसक्रिमबो जाबावगोन आरो नेगासिनो फैलाना सना नेयैनो बारायलांबाय जोङो आं अमा ओमफ्राय राबाय निम्बु पानि लोंना निम्बु पानि मोनखा लोंखांना नों आइसक्रिम मोनजाबावगोन नों ओइ नै हाथाया नै गेजेराव सरंगा जाबाय गैला बियो नै आइसक्रिम निम्बु पानि लोंखांबाय गोरबाय दं दैया लोंहैदो थां खस्थ' मोनो मेंथो दुस्थ' मानसिफोरा मेंबाबो जायो इसासो मालाय आब' आगै साइकेल गाखोदो माथो ओमफ्राय आदाया देरनायखाय आदाखौ गाखोनो होला आरोना बा थुमफुलियाबो नै मोजां ना थुमफुलि आगैया इयाव गाखोनो लुगैदोंमोन आख' होबानो जायो खनसे गाखोनो ना थुमफुलि इयाव गाखोनोमोन गाखोगौमोन आख' इयो